बायदि हागौमानि जोङो गोख्रैयै जोङो थांनो जोङो नाजानि आं सिगां सेन्टारावनो आं आफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होदों बेबायदि मोजां समखौ आंनो होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामबाय आङो बिथांमोनखौबो हाजासे हामबाय होदों आरो बेजों लोगोसेनो दिनैनि बे इसोरखौ खुलुमनो नुजाफैनो हानाय उन्दै गेदेर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय गोजान आरो खाथिनि गासैखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय आं हाजासे हामबाय होदों आरो बेजोंनो आङो बरायनानै आङो लायो आङो आलादायै आङो मुंखौनो आङो रोंनाय नंलिया मानो होनब्ला समनिबो आंखाल बेनि थाखायनो आङो बयखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय आं हाजासे हामबाय होनबावदों आरो बेजों लोगोसेनो आङो बेबायदिनो हामबाय होदों बेबायदिनो मोजां समखौ बेबायदिनो आङोहाय बेबायदिनो हरनायनि थाखाय आरो बेबायदिनो थुलुंगानाय आंखौबो मोनहोनायनि थाखाय दिनै बिथांमोना आंखौ थुलुंगा होनो थाखाय दिनै बेबायदिनो टपिक होखाजानाय टपिकनि सायावनो दिनै आंखौ लाबोनो थाखाय बे सम आरो खाबुखौ होबाय बिथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय आङो हाजासे हामबाय होदों मानो होनब्ला आङो बेबायदि लिरनानैबो आङो मेसेज होनो थाखाय आंहा बेबायदिनो आङो रोङा बेनि थाखायनो मैया मोनाबिलिनिफ्राय दिनै बे प्रग्रामा जाबाय थादों आरो बेजों लोगोसेनो दा सानजौफुनि समाव मोनसे आयदा हिसाबै दं जाहैबाय बेबायदिमा जोंनि दैदेनगिरि जोङो बे आयदानि सायावनो जोङो नायनांगोन जोङो बे समाव आङो उन्दै आरो गेदेर बयखौबो आङो गसंनो थाखायसो आङो खावलायबाय जोङो मोनसे गोसोखां सिरि जोङो बेबायदिनो जोङो बुंलायनि जोङो बुंनानै जोङो बे समाव जोङो बेबायदिनो जोङो खोनासंनि आरो जोङो गोसोआव जोङो लानि इजिकेलनिनो 34 बाला 15 सिरि इजिकेल 34 बाला 15 सिरि नोंथांमोना आंनि इयुन बुंलानो जाबाय आङो गावनो आंनि मेन्दाफोरनि लावखार जागोन आरो आङो गावनो बिसोरखौ बुंजेनगोन बेनो प्रभु इसोरनि होननाय इजिकेल 34 बाला 15 सिरि हामबायसै अननानै बुजिलायदो जोङो बे समाव आङो गावनि सिनायथिखौ आङो होनो थाखाय आङो बावगारलांबाय मानो होनब्ला आङो बेबायदिनो आंखौ हयथ' गोबाङानो आंखौ सिनायखायो हयथ' सोरबायाल' सिनाया जानो हागौ आरो उन्दै गथ'फ्रा आंखौ सिनायनाय नङा फ्राय दिनै बांसिनानो आंखौ सिनायगोन आरो सिनायथिखौ सिगाङावनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंलांखाबाय बेनि थाखायनो आङो बुङाखै बे समावहाय जोङो इसोरनि राव नायनायनि सिगां जोङो सुंद'यै जोङो आर'ज खालामनि जोङो बयबो जोङो मोनसिगोन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंखौ आं बे समाव हाजासे हामबाय होदों नाय आफा दिनै नोंनि अननाय नोंनि दैदेननाय नोंनि रैखाथि होनायनि गेजेरजों प्रभु बेबायदिनो मोजां सम बोथोर मोननानै आरो जोंनो मोजां देहाफोरखौ नोङो होनानै प्रभु दिनैनि बे सेफ प्रग्रामाव नोङो जोंखौ खौसे खालामबाय आफा नोंनियाव गथायदों गोबां नोंनि उन्दै गथ'फोरखौ दिनै आफा नोङो खौसे खालामनानै आफा दिनै नोंनि रावखौ सोलोंलायनो जोंनो बेबायदिनो मोजां खाबु होबाय बिनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनबावदों आफा नोंनियाव आर'ज खालामबावदों प्रभु आङो गसंदों नोंनि दिनै बेबायदिनो नोंनि गथ'फोरनो आरो दिनै नोंनि फोथायारिफोरनो नोंनि बाथ्राखौ बुंनो थाखाय दिनै नोंनि थाखुमानाय बिसयफोरखौ बुंनो थाखाय दिनै आङो बेबायदिनो गोथौयै दिनै बिजिरना होनो थाखाय आङो गुनि गियानि नङा आफा बेनि थाखायनो नों आंनि गासैबो सिगां जानानै नोंनो फोरोंदो आरो फंफ्रोमबो बाथ्रायाव दिनै आफा
हानाय बायदि नों बेबायदिनो हेफाजाब नों खालाम आरो मोनफ्रोमबो दिनै जोंनि सोलोंनांगौ आयदाफोराव दिनै जों बयबो नोंनिफ्राय मोननो गोनां आशीर्बादखौ जों जेन मोननो हानाय बायदि उन्दै गेदेर आफा बयनिबो सायावनो गेदेर बोरखौ नों दान खालामदो आफा नोंनियाव गथायदों जोंनि बे जुथुमनाय जों बयनिबो सायाव नों लोगोसे थानानै सहाय नों खालाम गासैखौबो नोंनो गथायनानै जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबाय जोङो बे समाव जोङो नायनि जहनिनो 10 अयदानि 1निफ्राय लानानै जेब्लानाखि जों 18 पर्थआव जेब्लानाखि जों नायो अब्ला जोङो बेवहाय मेन्दा लावखारनि सोमोन्दै जोङो बेयाव जोङो मोननो हायो मेन्दा लावखारनि दिनै बेबायदि गिदिंनाय बाथ्रानि सोमोन्दै जोङो बेयाव जोङो मोनथिनो हायो आरो बेजों लोगोसेनो दिनै जोंनि दिनै आयदायाबो दिनै जोंनि दिनै दैदेनग्रा होननानै बुंनायजों लोगोसे दिनै जोङो बयबो दिनै जोङो उन्दैब्लाबो एबा उन्दै गथ'फ्राबो जोङो मोनथिनो हायो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि दैदेनगिरि आरो दिनै जोंनि जिसु ख्रिस्ट'खौ दिनै जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो मोनथिनो हानायखाय एबा जोङो मिथिग्रा जोङो जानायखाय दिनै जोङो दिनैनि बे प्रग्रामाव दिनै जोङो बयबो जोङो सोलोंनो थाखाय जोङो फैदों आरो जोङो बेजों लोगोसेनो दिनै जोङो रोंलांनो दिनै गावनि दिनै माखासे रोंनांगौफोरखौ दिनै इसोरनि बोसोनखौ दिनै मिथिनांगौफोरखौ दिनै जों सोलोंनानै दिनै जिउआव माबा मोनसे लाब जागोन एबा दिनै जोंहा दिनै माबा मोनसे मोनदेरगोन होननानै आसायै दिनै जों बयबो दिनै जोङो उन्दै गथ'फोरखौ दिनै जोंनि बिमा बिफायाबो थिनहरदों आरो बेजों लोगोसेनो दिनै जों बयबो दिनै बे प्रग्रामाव दिनै दंफैयो जेरैबायदि दिनै जों बयबो जोङो मिथियो एबा दिनै जोङो बयबो दिनै जों मा फोथायारिफ्रा दिनै जोङो मा बे बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ जों मिथियो जाहैबाय जिसुआनो दिनै जोंनि दैदेनगिरि आरो दिनै जोङो बेजोंनो दिनै जोङो गुंदेन जायोना दिनै इसोरा दिनै जोंखौ गुंदेनो आरो दिनै इसोरा दिनै जोंखौ दैदेनो दिनै जोङो बेखौ दिनै जों बयबो जोङो मोनथिनो हायो आरो बेजों लोगोसेनो दिनै जोङो मा बिनि रैखाथि होबोनायखौ आरो बिनि दिनै जोंनो रैखाथि होबोनायखौ दिनै जोङो मा सानस'नो एबा दिनै जों मा हिसाब होनो जोङो हानाय नङा ने जोङो हिसाब होनो थाखाय जोङो हानाय नङा मानो होनब्ला दिनै बेबायदिनो मा इसोरा दिनै जोंनो मोनफ्रोमबो दिनै बिसयाव दिनै जोंखौ जोथोन लानानै दिनै बियो जोंखौ जोथोन लानानै दिनै बियो जोंखौ नोजोर खालामनानै दिनै मोनफ्रोमबो बिसयाव दिनै जोंनो फोरोंबोनाय आरो दिनै बियो जोंखौ दैदेनबोनाय जोङो बेखौ मिथिनानै जोङो लानो हायो आरो बेनि थाखायनो दिनै जोंनो इसोरनि बाथ्रायानो दिनै जोंनो फोरोंदों जाहैबाय ना इसोरनि बाथ्रायानो दिनै जोंनो फोरोंदों जाहैबाय दिनै मेन्दा लावखारनि दिनै गिदिंनाय बाथ्रायाव जेब्लानाखि जोङो बेखौ 1निफ्राय लानानै 18सिमाव जेब्लानाखि जों फरायो अब्ला जोङो बेवहाय जोङो मोनथिनो जोङो हायो जाहैबाय दिनै जेब्लानाखि जों नायो अब्ला आङो सयपटसिम आङो फरायनो होनो सानबाय जिसुआ होनदों नंथारगौै आं नोंसोरखौ होनो जायहा मेन्दाफोरनि गग्रायाव दरजों हाबलाङो गुबुनजों गाखोनानै हाबो बियो सिखाव आरो दाखु नाथाय जायहा दरजों हाबो बियो मेन्दाफोरनि लावखार दर नेग्राया बिनो दरखौ खेवनानै होयो मेन्दाफ्रा बिनि रावखौ खोनासङो आरो बियो गावनि मेन्दाफोरखौ मुं मख'नानै लिंलाङो मेन्दाफोरखौ बायह्रायाव लिंनायनि उनाव बियो बिफोरनि सिगां थाङो आरो मेन्दाफ्रा बिनि उन थांफायो मानोना बिफोरो बिनि रावखौ मिथिगौ बिफोरो मालायनि उन थांफानाय नङा खारगोनसो मानोना बिफोरो बिनि रावखौ मिथिया फिदिंनाय बाथ्राखौ जिसुआ बिसोरनो बुंदों नाथाय बियो मा बुंदों बेखौ फारिसायफ्रा मिथिस'नो हायाखिसै दिनै जोङो बेयाव फरायोब्लानो जोङो बेवहाय स्रायै दिनै जोङो बर' रावैनो दिनै जोङो बयबो जोङो मोनथिनो हाबाय दिनै जोङो मा साफ्रोमबो दिनै जों मेन्दा फिसाफोरखौ दिनै बेबायदिनो मा लावखारा दिनै नेबाय थादों आरो बेजों लोगोसेनो दिनै
हरजों हाबनो थाखाय दिनै बेबायदिनो मा नेबाय थादों ना नेबाय थादों बेखौ जोङो मा मिथिनो जोङो हायो जिसु ख्रिस्ट'आल' दिनै नंथारगौ दिनै मेन्दा लावखार ना मेन्दा लावखार बेखौनो जोङो मिथिनो जोङो हायो ना मेन्दा लावखार होननायजों लोगोसे दिनै लावखारानो जाहैबाय मा जिसु ख्रिस्ट' आरो बेजों लोगोसेनो दिनै मा मेन्दाफ्रा दिनै जों फोथायारि दिनै जों फोथायारिफोरखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै लामा नायबाय थानानै दिनै बियो मा जेब्लायबो दिनै नेबाय थादों ना नेबाय थादों दिनै बेखौ जोंनो इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै बेखौ जोंनो फोरोंदों आरो बेजों लोगोसेनो दिनै बियो मुं मख'नानै दिनै जोंखौ मा दिनै जोंखौ लिंहरो ना जों फोथायारिफोरखौ दिनै बियो मा मुं मख'नानै दिनै लिंहरो बेनि थाखायनो दिनै जों मा जोंनि बाबुनानैमोन ना जोंनि बाबुनानैमोन दिनै जोंखौहाय मा इसोरा दिनै जोंखौहाय दिनै बेबायदि दैदेनबोनानै ना जोंखौ दैदेनबोनानै दिनै बियो जोंखौ जोथोन दिनै लादों ना जोंखौ नायबाय थादों आरो दिनै जोंनो दिनै नांगौफोरखौ दिनै इसोरा दिनै जोंनो जगायनानै दिनै होबाय थादों ना होबाय थादों दिनै जोङो बेखौ मोनथिनो जोङो हायो ना जोङो मोनथिनो थाखाय दिनै जोङो बेखौ जोङो हायो दिनै जोंनि बिमा बिफानि गेजेरजों दिनै जोंनो नांगौफोरखौ दिनै बियो मा जगायनानै दिनै होदों ना आरो दिनै जोंनि बिमा बिफाया आरो दिनै जोंनि मण्डलनि दिनै दैदेनगिरिफोरा आरो दिनै जोंनि बेबायदि मा एरियानि दिनै दैदेनगिरिफोरा दिनै गोबांथार दिनै खस्थ' खालामनानै दिनै जोंखौहाय दिनै बेबायदिनो मा जोथोन लादों जोंखौ गुमदेनबायदों ना जोंखौ गुमदेनबायदों दिनै जों उन्दै गथ'ब्लाबो ना दिनै जोंखौहाय बिथांमोना दिनै बाया मोजोमा जासे दिनै बिथांमोना दिनै गुमदेनदों जोथोन लादों दायथ' लादों दिनै थाखा फैसा दिनै गारनानै ना थाखा फैसा गारनानै दिनै जोंखौहाय जोंनि गथ'फ्रा रोंथों ना जोंनि गथ'फ्रा रोंथों होननानै दिनै मा जोंखौ फोरोंनो थाखाय दिनै मा दिनै बे प्रग्रामाव दिनै थिनहरदों ने सोलोंथों होननानै दिनै मा जोंखौ दिनै थिनहरदों बेनि थाखायनो दिनै जोङो मा जोङो सोलोंगासिनो दं ने जोङो सोलोंगासिनो दिनै जोङो दङ आरोबाव बेजों लोगोसेनो दिनै जों मा उन्दै समनिफ्रायनो ना उन्दै समनिफ्रायनो दिनै जोङो मा जोङो इसोरनि बाथ्राखौ जोंनि बिमा बिफाया दिनै मिथिथों रोंथों सोलोंथों होननानै दिनै जोंनि बिमा बिफाया दिनै जोंखौ थिनहरबाय थिनहरनायजों लोगोसे दिनै जोङो मा सोलोंनो थाखाय जोङो नांथारगौ सोलोंनो थाखाय जोङो नांथारगौ उन्दै समावनो ना उन्दै समावनो जोङो बेखौ इसोरनि बाथ्राखौ जोङो मिथिनो जोङो नांथारगौ ना नांथारगौ हयथ' दिनै सोरनिबा बिमाया नङाब्लाबो सोरनिबा बिफाया दिनै फैनानै ना बाबुनानैमोन दिनै फैनानै दिनै जोंखौ मेथाइ खननाय दिनै नुफैनानै हयथ' दिनै बेबायदि गोसोआव दिनै खुसि दिनै मोनदों ना गोसोआव दिनै हयथ' दिनै खुसि मोनदों आरो दिनै सोरबाया दिनै बेबायदिनो मा सोरबायाबा दिनै न'आव एसेबो दिनै बियो मा बेबायदिनो मोसाया ना मोसाफेरि दिनै बे गथ'आबो फैनानै दिनै मा दिनैनि बे प्रग्रामाव दिनै मोसाफैदों ना मोसाफैदों सोरबा दिनै रोजाबफेरियाबो दिनै रोजाबदों नंगौना नङा बाबुनानैमोन नंगौ दा मोजां मोनदों दा ने दिनै रोजाबफैदों ना दिनै मोसाफैदों दिनै जोंनि बिमा बिफाया जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै नुनानै दिनै रंजादों ना जोंनि दैदेनगिरिफ्रा नुनानै दिनै रंजादों दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ दैदेनदों ना दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ दैदेनदों आरो बेजों लोगोसेनो दिनै जों दिनै लाइमोन समावनो ना दिनै जों जायफ्रा दिनै उन्दैनिफ्राय दिनै देरबाय दिनै जायफ्रा दिनै लाइमोन ना जायफ्रा दिनै लाइमोनाव दिनै आगान होजेनबाय दिनै बिथांमोनाबो दिनै लाइमोन समावनो दिनै मा इसोरनि बाथ्राया दिनै जोंखौ मा फोरोंदों दिनै जोङो बेखौ मिथिनो थाखाय जोङो नांथारगौ ना दिनै लाइमोनफ्राबो दिनै बेबायदि मा इसोरनि दैदेननायखौ दिनै लाइमोन समावनो दिनै मिथिनो थाखाय दिनै नांथारगौ दा दिनै जोङो लाइमोन जानानै दिनै जोङो मिथियाखै नामा मिथिदोंना मिथियाखै जोंनि लाइमोनफ्रा मिथियो दा ने बयबो दिनै मिथियो दिनै जोंनि लाइमोन गथ'फोरा दिनै इसोरा दिनै जोंनि दैदेनगिरि होननानै दिनै जोंनि लाइमोन गथ'फ्रा दिनै
मिथियो दिनै इसोरनि बाथ्रायाबो दिनै बेबायदिनो मा जोंखौ दिनै बुंदों ना जोंखौ दिनै बुंदों दिनै जों लाइमोन गथ'फोरा ना दिनै जों लाइमोनफ्रा दिनै जों मिथिनांगोन जे दिनै जोंखौ इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै मा बुंदों ना जिसुआ दिनै जोंखौ नेफायो आरो दिनै इसोरा दिनै जोंखौ मा दैदेनो ना दैदेनो दिनै बबेया साबसिन दिनै लाइमोन समाव बबेया दिनै साबसिन जागोन दिनै बेखौहाय मा दिनै बेबायदि मा इसोराबो दिनै मा जोंनि लाइमोनफोरनि गेजेरजों दिनै हास्थायो लाइमोनफोरनि गेजेरजों दिनै इसोरा दिनै बेबायदिनो मा लाइमोनफोरनि गेजेरजों दिनै बेबायदि मा इसोरनि बाथ्राया बबेया साबसिन जागोन ना लाइमोन बैसोआव दिनै बेखौ मा इसोराबो दिनै हास्थायो दिनै जोङो बेखौ जों सासे फोथायग्रा जानानै जों दिनै सासे लाइमोन जानानै दिनै जोङो बेखौ मिथिनो दिनै रोंबायब्ला ना गावखौ दिनै बेबायदिनो कन्ट्रलाव दिनै दोननो हाजेनबायब्ला अब्ला दिनै इसोरा दिनै जोंनि सायाव दिनै बियो मा गेदेर आसा आरो दिनै थांखिखौ दिनै लाबोगोन जेरैबायदि जोंनि गाहाय आयदाया दिनै बेबायदिनो मा गावनि दिखौ थियारि खालाम ना गावनि दिखौ थियारि खालाम दिनै बेनि सायाव दिनै जोंनो दिनै फोरोंदों दिनै जोङो बेखौ बयबो जोङो मोनथिनो हायो नाथाय दिनै जोङो मोनथिनो हायो जाहैबाय दिनै जिसु ख्रिस्ट'आल' दिनै बियो मा गावनि जिउखौ दिनै बेबायदिनो फोथायारिफोरनि लागै दिनै होनानै ना मेदाफोरनि लागै दिनै होनानै फोथायारिफोरनि लागै दिनै बियो मा होयो ना होनो हायो बेनि थाखायनो दिनै जोङो मा इसोरनि दिनै होनाय समखौ जोङो नस्थ' खालामा लाबा ना नस्थ' खालामा लाबा दिनै जोङो जेब्लायबो दिनै जोङो इसोरनियाव जोङो भरसा खालामनानै जोङो जिउ खुंग्रा जोङो सासे जोङो फोथायारि जोङो जानि जोङो बिनि दैदेननायखौ दिनै जोङो जेब्लायबो जोङो मिथिनो हाग्रा जोङो मिथिग्रा दिनै जोङो जानि जेरैबायदि दिनै जों जिसु ख्रिस्ट'आ दिनै बियो जोंखौ दिनै लावखार जानानै दिनै जोंखौ दैदेनदों बुंदेरदों दिनै नांगौ समायाव दिनै बियो जोंनोहाय मोजां जाग्राफोर दिनै होदों दिनै जोङो बे इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोङो बेखौनो जोङो मिथिनो जोङो हायो दिनै जोङो अब्लाबो दिनै जोङो गोबां समाव जोङो दुर्बलथा जानायखाय जोङो बिनि दैदेननायखौ बिनि जगायनायखौ बिनि जोथोन लानायखौ दिनै जोङो बावगारनानैहाय दिनै जोङो मा गुबुन लामाजों दिनै जोङो थाङो ना जोङो लाइमोन जानायखाय एबा दिनै जों सासे फोथायारि जानायखाय दिनै जोङो गुबुन लामाजों दिनै जोङो थाङो बेनि थाखायनो दिनै जोङो मा जोंनि फोथायनाया गोबां समाव दुर्बलथा जानायखाय ना आङो लाइमोनसो साननानै दिनै जों मा गोसो होनानै दिनै इसोरनि बाथ्राया दिनै मा बुंदों दिनै जोङो बेखौ जोङो साननानै जोङो नाया ना दिनै सोरबा दिनै उन्दै गथ'आबो ना दिनै बेबो बुजिनो मिथिनो हानाय समावबो दिनै बियो मा आङो उन्दै गथ'सो होननानै मा इसोरनि बाथ्राखौ दिनै खालामा बेनि थाखायनो दिनै इसोरनि बाथ्राया दिनै जोंखौहाय फोरोंदों जाहैबाय दिनै बेबायदि मा इसोरनि दैदेननायखौ इसोरनि रैखाथि होबोनायखौ दिनै जोङो मिथिनो हानाय समनिफ्रायनो दिनै जोङो गावखौहाय दिनै मा दिनै आङो माबायदियाव आङो जिउ खुंनानै दं ना आत्मिक जिउआव आरो दिनै बेबायदि फिजिकेलि ना जोंनि दिनै बेबायदिनो गोथाङै थानाय बेलायाव दिनै जोङो माबायदियै दिनै जोङो मा आवगायलांगासिनो दं ना बिनि अननायखौ जोङो नोजोर खालामनो थाखाय जोङो नांथारगौ ना बिनि अननायखौ जोङो नोजोर खालामनो थाखाय जोङो नांथारगौ जों इसोरनि अननायखौ जों मिथिना मिथिया बाबुनानैमोन मिथियो दा ना मिथिया सोरबालाय मिथियासो सानबाय दां ने ना मिथियो दा दलर थादे बाबुमोन ने जोङो इसोरनि अननायखौ जोङो मोनथिनानै दिनै जोङो मा जेब्लायबो दिनै जोंनि आत्मिक जिबनाव जोङो बेबायदिनो मा जोङो आवगायलांनो थाखाय जोङो नांथारगौ आरो बेजों लोगोसेनो दिनै जोङो मा जोङो मिथिग्रा जोङो सासे उन्दै गथ' जों जानि ना जोङो मिथिग्रा सानग्रा जोङो सासे जोङो लाइमोन जानि जोङो सासे फोथायारि जोङो जानि इसोरनि दैदेननायखौ ना दिनै बे जे जोंनि लावखार जानानै दिनै जोंखौ दैदेनदों जोंखौ जोथोन लाबोदों बियो दिनै जोंनो नांगौफोरखौ दिनै जगायनानै दिनै होबोदों दिनै जोङो बेखौहाय जोङो मा इसोरनि सिगाङाव जोङो हिसाब जोङो होनो हानाय नङा ने नाथाय दिनै मा
होनो हानाय नङा बेनि थाखायनो दिनै जोङो मा इसोरा दिनै फिसा होनो दिनै हागोन ना जेब्लानाखि जों सासे मोजां लाइमोन जागोन अब्ला दिनै मा जोङो मिथिनो जोङो हागोन ना जोङो मिथिनो जोङो हागोन बेनि थाखायनो दिनै जोङो मा जोंहा दिनै बे संसाराव गोबांथार फिसाफोर दिनै दङ ना जोंहा बे संसाराव गोबांथार दिनै फिसाफोर दिनै दङ जायहा जोंखौ सिखार खालामबाय थायो ना जायहा जोंखौ सिखार खालामबाय थायो इसोरनि दैदेननायखौ मिथिब्लाबो ना जोंखौ सिखार खालामग्रा थानायखाय दिनै जोङो मा गोबां समाव जोङो इसोरनि लामानिफ्राय दिनै जोङो मा गोजानाव जोङो थायो ना जोंनि बेबायदिनो मा जोंनि साननाय हनायफोरजों जोंनि अबेहेला जोंनि जिउ खुंनायफोरजों ना बेनि थाखायनो मा बाबुनानैबो जोंखौ सिखार खालामो ना खालामा सैताना खालामो दा ने बेनि थाखायनो दिनै जोङो मा जों मिथिग्रा ना जों उन्दै समनिफ्रायनो जोङो मिथिग्रा इसोरनि दैदेननायखौ इसोरनि दैदेननायखौ जोङो मिथिग्रा उन्दैनिफ्रायनो जोङो जानि ने उन्दै समनिफ्रायनो जोङो जानि दिनै सैताना दिनै बे संसाराव दिनै जोंखौहाय दिनै सिखार खालामबाय थायो दिनै माबायदियै जोंखौ दिनै बेबायदि मा गावजों दिनै लांनो हागोन ना गावजों दिनै लांनो हागोन जोंखौ दिनै इसोरनिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन ना जोङो मोजां गोसो होनानै जोङो सासे सोलोंग्रा जों गथ' जायाब्ला ने अब्ला दिनै मा जोङो जेनगोन ना जोंनि गथ'फोरखौ बेनि थाखायनो बाबुनानैमोन जोंखौ दिनै सैताना जेब्लायबो सिखार खालामोखाय जोंखौ जेब्लायबो बांहोयोखाय जोंखौ दुसु खामानि दुसु सानहोग्राखाय दिनै जोङो बेनिफ्राय जोङो सांग्रां जोङो जानि ने बाबुनानैमोन जोङो जोथोनै जोङो गावखौहाय जोङो निफ्रायनि बेनि थाखायनो दिनै जोङो मा जेब्लायबो दिनै जोङो इसोरनियाव जोङो भरसा खालामनानै इसोरनियाव जोङो भरसा खालामनानै दिनै जोङो मा उन्दै समनिफ्रायनो ना लाइमोन समनिफ्रायनो दिनै जोङो मा गोसो होनानै जोङो सोलोंग्रा जोङो जानि जोङो गोसो होनानै सोलोंग्रा जोङो बेबायदि उन्दै समनिफ्रायनो जोङो जानि ने इसोरनियावल' जोङो भरसा खालामनानै जोङो सोलोंग्रा ने मिथिग्रा जोङो सासे उन्दै गथ' जोङो जानि बाबुनानैमोन जोङो इसोरनियाव जों भरसा खालामो ना खालामाखै नानिमोनालाय सिरिसो थाजोबदों ने माबा माबिसो बानायबाय थादों दा मोसादों दा दहाय ने बाबुनानैमोन जोङो मा जोंनि गासैबो दिनै रोंनायफोरखौ दिनै जोङो मा जोङो इसोरनियाव जोङो भरसा खालामनानै दिनै जोङो मा जोङो इसोरनियाव जोङो भरसा खालामनानै जोङो मा जोङो सोलोंनि ने जोंनि सिडिपिआव फैनाय सिएपआव फैनाय जोङो जे सोलोंनांगौ आयदाफोर दं जोङो बेखौ गोसो होनानै जोङो सोलोंलांनि जोंनो फोरोंगिरिफ्रा जोंनो माखौ फोरोंदों जोङो बेखौ गोसो होनानै जोङो सोलोंनि जोङो मावनो थिननायाव जोङो मावग्रा जोङो जानि आरो दिनै जायफ्रा दिनै नोंथांमोनखौ दिनै खस्थ' लानानै दिनै फोरोंदों दिनै नोंथांमोना बिथांमोननि दिनै फोरोंनायखौ गोसो होनानै सोलोंनो थाखाय नांथारगौ ना सोलोंनो थाखाय नांथारगौ दिनै लाइमोन समावनो जोङो मा गथ'नि दैदेननायखौ इसोरनि दैदेननायखौ दिनै जोङो मिथिग्रा जोङो सानग्रा जोङो जानि गोबां समाव जोङो लाइमोन समाव दिनै जोङो मा जोङो बेखौ साननो थाखाय जोङो हास्थाया दिनै बेनि थाखायनो दिनै जोङो मा साननो हाग्रा जानो हानाय बायदि इसोरा गेदेर आशीर्बाद खालामथों जेब्लानाखि जोङो गिदिरफोरनिनो 25 बाराव जेब्लानाखि जोङो नायो जोङो बे फराव जोङो मोननो हायो जाहैबाय सोरबाया फोरबोखौ गिग्रा जायोब्ला फोरबोआ बेनो गावनि हामजानाय लामाखौ दैदेनगोन ना दिनै इसोरनि बाथ्राया दिनै जोंनो बेबायदि थुलुंगानाय दिनै होदों सोरबा दिनै जोङो उन्दै समनिफ्रायनो इसोरखौ गिग्रा जायोब्ला ना अब्ला दिनै जोङो मा गावनि हामजानाय लामाखौ दिनै जोङो मा जोङो मोनथारगोन ना जोङो मोनथारगोन बेनि थाखायनो आङो जोंनि उन्दै गथ'फोरखौ आरो लाइमोनफोरखौ आङो खावलायदों दिनै जोङो बयबो जोङो हामजानानैसो दिनै जोङो ड्रेसफोरखौ जोङो बायो ने हामजानानैसो दिनै जोङो गासैखौबो दिनै जोङो लाजोबो आरो दिनै जायफ्रा दिनै सोलोङो ने फरायनायाव मोजां दिनै बिथांमोना दिनै माखौ दिनै हास्थायो दिनै बेखौसो मा गोसो होनानै दिनै फरायनानै दिनै मोननो थाखाय दिनै हास्थायो ने
मोजांखौसो दिनै बयबो दिनै लुबैयो बेनि थाखायनो दिनै जोङो मा इसोरानो जोंखौ दैदेनदों दिनै जोङो बिनि दैदेननायनि सायाव दिनै जोङो मा सानग्रा ने जोङो जानि आरो बेबायदिनो जोंनि थांनांगौआव आरोबाव दिनै इसोरानो दैदेनलांबावथोंसै इसोरा जों साफ्रोमनिबो सायाव गेदेर आशीर्बाद लाबोथों आं इसोरनि रावखौ बुंनानै आङो दोनथ'बाय इसोरनि मुङाव आमेन।